बानलु आबाद मावनानै आबादनि जांख्रिखांनाय लाबोदों सासे बर' लाइमोना। $9 लाख रां खरसा खालामनानै 70 बिगा हायाव बानलुजों लोगोसे गुबुन गुबुन आबाद मावदों रिजय बसुमतारी मुंनि लाइमोना। गाव गसंथानायजों लोगोसे सा 40-50 सुबुंफोरनो नखर सोलिनायनि खामानि जगायनानै होदों बिथां लाइमोना। गहपुर हालामनि सिङाव थानाय जयपुर गामिनि रिजय बसुमतारीया बानलुजों लोगोसे गुबुन गुबुन आबाद मावनानै ओनसोलाव आबादनि जांख्रिथाय लाबोदों। रिजय बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दाब दाब जायगायाव 80 बिगा हायाव बानलु आबादजों लोगोसे दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन मैगं थाइगंनि आबाद मावगासिनो दं। मैगंनि आबाद मावनानै गावखौ सुंथानायजों लोगोसे गावनि मैगं आबाद थिलियाव सानफ्रोमबो 40निफ्राय 50 मावफारियाफोर लानानै बिसोरनि नखर दैदेननो थाखाय खामानि जगायनानै होगासिनो दं रिजय बसुमतारीया। बेनिखायनो गावखौ बेकार सानालासे समखौ ओरैनो हगारालासे आरो गुबुन बायजो जायगायाव खामानि मावहैनो थाङालासे गावनि जायगायावनो थानानै एसे खस्थ' खालामना आबाद मावनानै रां आरजिनायनि राहा खालामनानै लानो गुबुन लाइमोनफोरखौ खावलायहरदों रिजय बसुमतारीया। गोबां मोजां मोनदों जाहाथे गोबाङानो दिनै गायबाय आरोना आबादखौहाय जोंबो बिराद खस्थ'जों गायबोदों। आंना बुंनाया बेनो गोबां गायदों आं मोजां मोनदों मानो होनबा जोंनि लाइमोनफ्रा माने गोबाङानो लोङै जायै ओरैनो गोबां थादोंमोन नाथाय दा फ्रायानो मावनो हमबाय लासै लासैनो जाहाथे बेबायदिनो मावलां आरोना आरो बे नङा जे माने अरायथम प्रफिटबो जागोन समाव लसबो जायो आरो जाय बिथांमोना मावदों माने गोसो होनानै माव मानो होनबा जोंबो मोनसे समावहाय बिराद खस्थ'जों मावबोदोंमोन आरोना दाथ' बिराद इजि जाबाय मार्केटनि थाखायबो जोंनि समावथ' जोङो गोबां माने बिदिनो दब्लायसेनिफ्राय मावनानै आजि जोङो एसे हिउज एमाउन्टआव थांबाय आरोना दा माने एसे एक्सपिरियेन्सबो जाबाय आरो दा सोलोंलांगासिनो आरोना। दायो बेसेबांसो बिगा गायदों नोंथाङा आरो बेसेबांसो थांखो दा ओरैनोथ' आंना गायनाया 70 बिगा जाबाय आरोना ओमफ्राय 70 बिगायाव जेनेबा 18 lakhs प्लास जाबाय आरोना इनभेस्टमेन्टआ ओमफ्राय दा जेनेबा बेयावहाय बेसेबांसो फैगोन बेखौथ' आंबो बुंनो हाया मार्केटनि सायावसो सेमेन्टथ' थिगानोमोन मार्केटआ देग्लायबा मा जागोन बेखौ बुंस'नो हाया आरोना। नोंनि आन्दाजाव ओरैनो बेसेबांसो फैगोन बायदि नोंनि मोनसे ओरैनोथ' जेनेबा 70 बिगायावहाय पार बिगायावहाय जेनेबा 1 lakhs लेबाबो जेनेबा 70 lakhsफ्राथ' फैनांगौ आरोना आंनि हिसाबाव आरो 1 लाखसो जेनेबा बिगायाव माबाबाबो आरो बेल' नङा बानलुनिफ्रायल' मोनो बे नङा गोबां आबादावबो माने मोननो हायो आरो दङ आंना गोबां बेलेग बेलेग आबादबो। मा आबाद गायदों ओरैनो बेनि अनगायै? बिनि अनगायै दा आंना टमेट' दङ ओमफ्राय बेजों लोगोसे पामकिन जोगोनार दङ आलुबो दंमोन आलुआ माखासे बुरजेनबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दंबावो लाइफोरबो दङ लाइ थायो बेसर बान्दा कबि बेफोर माने मोनजोबगोन आरोना दा बेलाथिफोर दङ बेलाथिया 12 बिगा दं नै फाननोनो एसे प्रब्लेम जादों माने फाननोथ' प्रब्लेम जायाखै दामा माने बिराद गोलैबाय 10 थाखाल'सै माने आरो खै बोसोरनिफ्राय नोंथाङा बेफोरबायदि आबादखौ मावनो हमनाय आरो मा थांखि लानानै बेखौ मावनो सानदों? आङो ओरैनो मावनाया 8 बोसोर जाबाय आंना जों स्टार्ट खालामनाया 8 बोसोर बारबावबायसो जेनेबा लकडाउननि सिगां आं माने गोजान जायगायावसो थाङोमोन माने बेलेग जायगायावसो मावहैदोंमोन बेंगलर हमना ला चेन्नाइ बेफोरावसो मावहैदोंमोन खिन्थु गोजान जायगायावहाय जेरै गोजाननि हाजोखौ नायनायाव मोजां नुयो खाथियाव थांब्लासो मिन्थियो नैबेबायदि जादों माने बेबायदिनो गिदिंनानै फैफिननानै जेनेबा गोबां सानबाय ओमफ्राय मेनलि आंना उदालगुरियाव आदा सासे दङ सायखं होननाय नैबे माने मटिभेसन खालामदों आरो आंखौहाय माने बिदिनो नों बाहेरायाव मानो थांबावनो माबा मोनसे बिदि होननानै जेनेबा नों लागेले गामिफ्रावनो बे समाव बिसिनाव माने तरमुज माबा माबि गायनाय बिराद माबा जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव आं हाजिरासो मावहैयोमोन माने ओमफ्राय आदाया होनदों मानो हाजिरा मावनो नोंनो रोंखायो नों होजों थांनानै गावनो खुद मावहैयो होननानै नैबे आदाया माने होनजेननायाव जों माने लोगोफोर सानैसो ज' जानानै मावनाय जादों आरोना स्टार्ट खालामनाय।
60 बिगा बानलु गायनाया गोरलै नङा बेसेबांसिम मेहनत खालामनांदों एसे बुंगोन नामा? आच्छा बेयावथ' जेनेबा 70 बिगायावहाय दा आंना गथ'फोर दङ गथ' माने आंनाव मावग्रा आरो स्टाफ 10 जन दं आरो ना पार्मानेन्ट बिसोरो सेंग्राफोर 10 जन दङ ओमफ्राय लेडिसफ्राथ' बिदिनो सानफ्रोमबो मालाबा 20 30 मालाबा 40 बो जायो बे सिस्टेमाव माने जेनेबा बिसिनि दारै आंनि न'खराबो सोलिगासिनो आरो आंनि दारैबो बिसिनि न'खरा सोलिगासिनो आरो ना दा जों बिदिनो माने मिलायनानै सोलिगासिनो आरो ना गोबां माने बिसोरबो आंनि मदद मोनो आरो आंबो बिसोरनिफ्राय मदद मोनो आरो नै बिदि सोलिगासिनो दासिम बेसेसो थांखो राङा नोंथांना? राङाथ' आंना 18 लाख प्लास जाबाय आरो ना इनभेस्टमेन्ट खालामनाया माथ्र बानलुआवल' नङा आं माने गुबुन गुबुन आबादफ्रावबो इनभेस्ट खालामो नालाय बेयावनो आरो आंना बिजनेस सारायलायावबो दङ बेयावबो आबाद मावो आरो ना आं बेयाव दङ। गोबां आबादनि जावरिखांनाय फैदों दा बेयाव लाइमोनफोरखौ नों मा दिथा होगोन? बेखौनो आङो होननो सानो आरो ना जाय बिथांमोना फरायसाफोर आरो फरायगासिनो दङ फरायनायजों लोगोसे माने मावफालांनो हानाय माने आरो बेवहाय जेनेबा हमना ला स्कुलफ्राव थांनानै जेनेबा एसे एनै मावफानो हानाय जेनेबा आरो दानि जुगावथ' बिराद स्कपफोर दङ हर्टिकालसारबो मावनो हायो जोङो एगजामपोल हमनानै ला मुदुफुलफोर दङ बेफोरथ' खनसे गायबा बोसोरथाम बोसोरब्रै बैग्रियानो जा बा बिदि आबादफ्रानो जा माने बिराद इजि माने जाय बिथांमोना ओरैनो दङ बा स्टुडेन्ट लाइफआव मावनो हायो पार्ट टाइमबो मावनो हायो गोबां आंनि लोगोफोर दङ मास्टारफोर ओमफ्राय आर्मि साख्रिफोर मोननाय दा बिसोरबो मावगासिनो माने आरो बेजों लोगोसे माने मोनसे खोथा आरो आंना मोनसे चेनेल दं आरो ना जाय बिथांमोना रोङा बा एसेबो रोंथारा बे बिथांमोना एसे एनै बा आंनि चेनेलखौ नायनानैबो सोलोंनो हागोन बर'आवसो बुंखायो आङो ओमफ्राय आंनि चेनेलनि नामानो जाबाय IND फार्मार आरो ना नोंथांमोना बेयावनो माने सोलोंनोखौ हागोन आरो ना फ्राय A to Z मोनजोबगोन आरो एसे मोजां बुंना होफिनगोन नामा चेनेलनि नामखौ? आंनि चेनेलनि नामा जाबाय IND फार्मार माने बेयावनो गासिबो मोनजोबगोन। औ बे चेनेलावनो नोंथांमोना माने सोलोंनोबो हागोन आरो मिन्थिनो हागोन आरो ना